खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों। भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। लोगोसेनो भिडिअ'खौ लाइक मोनसे होदो आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामदो। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो लागै होनो आखायाव लादों। जानुवारि दाननि 18, 19 आरो 20 खालाराव सनितपुरनि थेलामारायाव जानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्माथिलिखौ नायगिदिंहैदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मिथिनाय बादिब्ला बे जथुम्मायाव गासै 50,000 बाथौ सिबियारिफोरा बाहागो लागोन आरो बे जथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह फैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनिफ्राय मोजां मोनसे मेसेज मोनगोनखौबो आसा खालामदों होननानै बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। खौरांगिरिफोरनि सोंथियाव बाथौ धोरोमखौ भारतआव सिनायथि मोननाय एबा रिकगनाइजेसननि थाखाय दाबि खालामनायनि बेलायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों, बाथौ धोरोमखौ रिकगनाइजेसन खालामनो भारत सरकारनियाव दाबि खालामबोबाय थादों आरो बे जथुम्मायावबो नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ खावलायगोन आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांनिफ्राय मोजां मोनसे मेसेज मोनगोनखौ मिजिं थिदों होननानै बुंदों आबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा हाग्रानिफ्राय आयेन बेरेखायै हा जावनानै रोगानाय माखासे डाम्पार गारिफोरनि सायाव गोख्रों एक्सन लानायखौ नुनो मोन्दों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया। बाक्सा जिल्लानि सालबारि पुलिस थानानि सिंनि कलिहागुरि गामियाव गंसे दखानाव अर नांनानै दखाननि गोबां मुवा बेसादफोरा अरजों खामग्लिजोबदों। मिथिनाय बायदिब्ला गासै 5 लाखसोनि मुवा बेसादजों लोगोसे माखासे गोनांथार डकुमेन्टसफोराबो खामग्लिजोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय खामखो बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। तामुलपुर जिल्लानि 1 नं पाहारपुर गामियाव भारतीय सान्थ्रि हान्जानि फायरिंनि माखासे बमानि थुख्राया गोग्लैफैदों। मख'नो गोनांदि बे जाथाया पाहारपुर गामियाव सेथिबार नङा। आगोलावबो फायरिं मिस्टेक जानायाव गोबां मोसौ, बोरमा आरो सुबुंनिबो जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे जाथायखौ लानानै भारतीय सान्थ्रि हान्जाया जायगानि थागिबिफोरजों मिलायनो फैदोंमोन होनना बुंदों। दिनैनिफ्राय बेबायदि मिस्टेक जाथारला होननानै माखासे रांबो होनो नागिरदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों भारतीय सान्थ्रि हान्जाया। नाथाय जायगानि थागिबिफोरा जास्टिसनि थाखाय दाबि खालामदों आरो कमप्लेन होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआव रेशन कार्ड राननायखौ जागायबाय। मैया 16 जानुवारिनि दिनाव बाक्सा जिल्लानि मुसलपुराव केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मनि नुजाथिनायाव 9,000निबो बांसिन सुबुंफोरनो रेशन कार्डखौ राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। आसामाव रेशन कार्डखौ जानुवारिनि 15 खालारसिम रानगोन होनना मिथिनो मोननाय जादों। माउन्टेन मुभार्स मुंनि एनजिअ'आ गोरिब नखरफोरनो कम्बल राननानै होदों। मख'नो गोनांदि बे माउन्टेन मुभार्स एनजिअ'आव गासै 300निबो बारा मेम्बार्सफोर दं होनना मिथिनो मोननाय जादों। मैया बाक्सा जिल्लायाव 200निबो बांसिन सुबुंफोरनो कम्बलखौ राननानै होदों। मख'नो गोनांदि माउन्टेन मुभार्स एनजिअ'आ थांनाय 14 जानुवारियाव लटारि होदोंमोन। बे लटारि होनायनिफ्राय आग्लायनानै थालांनाय रांखौ रायजो राजानि थाखाय कम्बल बायनानै राननानै होदों। बे खामानिनि थाखाय रायजो राजाया बाख्नायदों आरो गोजोननाय फोरमायदों। बर'नि मुंदांखा इउटुबार एनिथिं एमजेनि सायाव गोबां दख'रा एबसुनि दैदेनगिरिफोरा प्रेस मिटनि गेजेरजों सोंखारिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बिथांमोननि सोंखारिनायखौ गोबां रायजो राजायानो मोजां मोनदों आरो एनिथिं एमजेनि हेंथा गाज्रि कमेन्टस होनायखौबो नुनो मोन्दों आरो गोबां रायजो राजाफोरानो माखासे दख'रा एबसुखौ गाज्रि मोनदों, जायनि जाउनाव एबसुनि हेंथायै गाज्रि कमेन्टस होनायखौबो नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि माखासे दख'रा एबसुनिफ्राय दाबि दैखांदों दि एमजेआ निमाहा बिनांगौ, नाथाय माखासे दख'रा एबसुनिफ्राय थोंजोङैनो बुंनायखौ नुनो मोन्दों, एमजेखौ निमाहा होनाय जानाय नङा। एमजेआ बर' माहारिखौ नागारनानै गुबुन हारियाव थांब्लाबो आपत्ति गैया। एमजे बायदि इउटुबारआ हारियाव गैयाब्लाबो हारिया जेबो खहा जाया। एबसुनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय बेबायदि राव ओंखारनायनि सायाव रायजोआव गोबां सावरायजागासिनो दङ।
सावरायजानायखौ नुनो मोनदों आरो गोबां इउटुबारफोरानो बेबायदि बुंनायनि सायाव गुबुन गुबुन रोखोमनि रिएक्सन होनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि एमजेहा निमाहा बिनांगौ होनना माखासे दख'रा एबसुआ बुंदों आरो माखासेया थोंजोङैनो बुंबाय एमजेहा निमाहा मोनला। साननो गोनां बाथ्राया बेसोदि बेसेबांथो गिदिर गोरोन्थि खालामखो एमजेआ जे एबसुआ निमाहा होनो हायो। मानसिनि गिदिर गोरोन्थि आरो पापफोरखौ इसोरा निमाहा होयो, नाथाय मानसिया दानाय आफादआ सासे मानसिनि गोरोन्थिखौ एबा सासे मानसिखौ निमाहा होनो हाया। गिदिर सोंलु। एमजेहा निमाहा बिगोन बिया जों नेनानै थानोसै, समासो जोंनो खोन्थालांसिगोन। स' रायजोफोर दिनैनि लागै खौराङा बेसेयानो। थेंक इउ स' माच जायफ्रा जोबजासिम नायजोब्बाय।